खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं मैया कसुगाव ओनसोलनि गुरुफेला बाजाराव बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'नि नुजाथिनायाव UPPL राजखान्थि हान्जायाव BPF आरो गुबुन धोरोमनि सुबुंफोरा गासै 1000 जयेन जादों होनना मिथिनो मोन्दों। बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि UPPL सरकारनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै गुबुन दोलोनि गोबां सुबुंफोरा UPPLआव जयेन जागासिनो दं। मानोना UPPLआ आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों गासै बिटिआरनि धोरोम फसंथानफोराव 2 लाख राङै अनसुंथाइ होबोगासिनो दं। दै खुरखानायफोरखौ होबथिंनाय खामानिफोर मावबोगासिनो दं आरो आसाम सोरखारजों जुथायै गोबां जौगानाय खामानिफोर मावबोगासिनो दं। नाथाय BPFनि लुनाय बिल्डिं आरो न'फोरा गोबां आद्रा जानानै थादों होनना बिथाङा फोरमायबावदों। बिथाङा फोरमायबावदों दि क'क्राझारनि लकसभानि बिजाथि जयन्त बसुमतारी आरो उदालगुरिनि लकसभा बियाबनि बिजाथि दिलीप सयखिया बिथांमोनहा गोबां भट लानानै देरहासिगोन होनना फोरमायबावदों। नैथि रादाबाव दं 117 बोसोर बैसोनि सासे बुरि सुबुङा फैगौ लकसभा बिसायख'थियाव भट होनो थाखाय साखाफारा जानानै दं। बिथांनि मुङानो जादों सन्तोषी बेवा। मिथिनाय बायदिब्ला भारतनि बयनिख्रुइबो गोजामसिन भट होग्राफोरनि गेजेराव सासे। फैगौ लकसभा बिसायख'थियाव गावनि सुबुंखान्थियारि मोनथायखौ बाहायनो थाखाय थिरांथा लादों। 117 बोसोरनि मुंख'जाथाव बैसोआव नोगोरारि मावनांगौनि फारसे बेवानि रादाय होनाया गासैबो नोगोरारिफोरनि थाखाय मोनसे थुलुंगा महरै खामानि मावो। धुबुरी जिल्लानि बागुलामारि ओनसोलाव थाग्रा बेवाया मोनसे खाथि नखरनि बाहागो। बिथांजोनि 3 फिसाज्लाफोर, 2 फिसाजोफोर आरो गुबुन बाहागिफोर गासै 5 नखरनि सोद्रोमाफोरा गावसोरनि गोनांथार भट होनो गोसो जानायखौ बाहागो लायो। गावनि नुथायखौ खोमानायनि उनावबो बेवाया जेबो हेंथा होजायाखै। 1 एप्रिल 1908 मायथाइयाव धुबुरी जिल्लानि कसानीर सार ओनसोलाव जोनोम मोननाय बिथांजोआ बोखावनायजों लोगोसे मख'जाथाव जारिमिनारि जाथायफोर नुनो मोन्दों। आथिखालाव बिथांजोआ फिन खेबसेबाव बिसायख'थि बिखान्थियाव बाहागो लानो खाबुखौ गोसो गुदुङै नेगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं बावखुंग्रि हाजो गाखोनायजों लोगोसे हाजो गाखोग्राफोरा 25,000 रां देरहानो हागोन। बे समाव मुलुगनां बड' निउसआ नोंथांमोननिसिम गोनांथार रादाब लानानै फैदों। बादायनायाव देरहायोब्लासो मोननो हागोन 25,000 रांखौ। नाथाय हाजो गाखोनायाव बान्थाखौ मोननाय नङा। रनसाय लिरनाय बादायनायाव देरहायोब्लासो मोननो हागोन बे 25,000 रांखौ। देग्लाय 2024 मायथाइनि बावखुंग्रि हाजो गाखोनाय फोरबोआव खुंनो लादों रनसाय लिरनाय बादायलायनाय बिटिआर सरकारा। बे रनसाय लिरनाय बादायलायनायाव सेथि बान्थायाव देरहागिरिया 25,000 रां मोननो हागोन आरो नैथि बान्थायाव मोननो हागोन 15,000 रां आरो थामथि बान्था हिसाबै 10,000 रां मोननो हागोन होनना मिथिनो मोन्दों। गोसोआव लाखिनो गोनां बाथ्रा दि बे रनसाय लिरनाय बादायलायनायाव हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय फरायसा एबा बिजाथिया खमैबो 8 बोसोरनि जानांगोन होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं NIA गावनि मावख'गिरिखौ दिल्लीयाव लिंहरदों मानोना TMC आरो BJPआ जथुमनि थाखाय फालांगियारि दाय होदों। मख'नो गोनांदि TMCआ अजद होनायनि माखासे साननि उनाव सासे BJP दैदेनगिरिया एफायाव नोगोद रां लानानै कलकातानि खाथियाव नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सिनि न'आव पुलिस सुपारिनटेन्डेन्ट लोगो हमदोंमोन। NIA मावख'गिरिखौ गावनि दिल्ली गाहाय मावख'आव रिपर्ट खालामनो थिनदोंमोन। बेनि गेजेरावनो NIA केसफोरखौ नायगिदिंनो थाखाय सासे DIG थाखोनि मावख'गिरिखौ पाटनानिफ्राय सोनाब बेंगलाव दैथायहरदों। थांनाय समबारखालि बिसायख'थि आय'गनो गांसे गोसोखां बिलाइयाव TMCआ अजद होदोंमोन दि BJPआ गावनि राजखान्थियारि बेरेखाफोरखौ नोजोर होनो थाखाय NIAखौ गाज्रि बाहायगासिनो दं। पार्टीआ अजद होदोंमोन दि BJPनि सासे सोद्रोमा जितेन्द्र तिवारीआ 26 मार्चखालि NIA SP डन राम सिंहखौ बिथांनि न'आव लोगो हमदोंमोन। गावनि गोसोखां बिलाइजों लोगोसे TMCआ सिंहनि न'आव नायगिदिंगिरि रेजिस्टारनि मोनसे कपि गथायदोंमोन जेराव तिवारीनि दावबायनायखौ दिन्थिनाय मोनसे हाबनाय दंमोन। TMCआ दाबि खालामदोंमोन दि तिवारीखौ आखायाव मोनसे पेकेट लानानै हाबनाय नुनो मोन्दोंमोन आरो जेब्ला बिथाङा 1 घन्टानि उनाव ओंखारलांदोंमोन अब्ला बिथाङा लांदां आखायाव दंमोन। बाथि रादाबाव दं नबेल बान्था मोनगिरि ब्रिटिश
फिजिक्स फिटर हिग्सआ बे बुहुमाव गैलिया। बिथांनि गोबां बिबांनि गुन होग्रा गुनद्रासा हिग्स बसननि बुंफुरलुआ जय बिथांखौ फिजिक्सनि थाखाय नबेल बान्था मोनहोदोंमोन। 94 बोसोर बैसोआव बिथाङा रुंसारि जाबाय। एडिनबार्ग मुलुगसोलोंसालिया मंगलबाराव फोसावो। स्कटिश मुलुगसोलोंसालिया मोनसे बिबुंथियाव बुङो, मोनसे गुसुं लोमजानायनि उनाव समबारखालि 8 एप्रिलाव न'आव गोजोनै रुंसारि जादोंमोन। बिथांखौ सासे गिदिर फोरोंगिरि आरो बोसोनगिरि लाइमोन बिगियानगिरिफोरनि सोलिफोरखौ थुलुंगा होग्रा बुंदोंमोन। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।